बेलाइके हामबाय सिनि रेस्पेक्टेड जत मीडिया पार्सन रखनो तिनी 2025 बिसिनि पहिला साल 1 जानुवारी पिलाव बिसि कतालनि अंगै नरकनो जतन नखा कहनिया फरक ते प्रहास्तेनि जत लोक रखनो बाहायनो बिसि कतालनि अंगै जों खा कहनिया फरक दिनैनि साल ते किसासिनि इम्पोर्टेंट कंकाय 2023 पहिला बिसि हायकेबा 1 जानुवारी 2023 निबो दीपरनि 2:30 PM सिनि पार्टीनि आईपीएलनि फाउंडर हायकेबा सुप्रीमो तै प्रहास्तेनि बाहायनो कैबिनेट मिनिस्टर अंगजाक तै भारत हा कतरनि बाहायनो पद्मश्री अवार्ड मोनजाक रीजनल पॉलिटिकल पार्टी बिसिंगाव सिनि डायनामिक सिनि लीडर्स दंमानि सिनि सार एनसी देवबर्मा बनि थैमानि तिनि सेकेंड डेथ एनिवर्सरी डे हायकाबा बिसि कायनिका खाबिनि थैमानि बनरगैनो सिनि अरतेला आमसायो उत्तर महारानीपुर हायकाबा हरिदास कामिवो बिनि मांखर जों तिनि बनमैत ख्लायै बिनि आत्मा शांति दंथों तै बिनि नकनि जत फेमिलिनि मेम्बार्स रखनो तुयै तै और आमसायनि जत लोक रखनो तुयै तै सिनि पार्टीनि सेंट्रल कमिटीनि फुल कैसा सिनि हाई लेवल कमिटी एकबार सिनि प्रेसिडेंट सिनि आता प्रेम कुमार रियां बबो फाइ दङ जरा किसनि बिसिङा सफायनाय तै जिया सफायजाक भाइस प्रेसिडेंट सफायजाक अब हाइक्लाय सिनि सारेनसि देवबर्माना जों मैत ख्लायै बिनि मांखर मोमबाति मसंगै दुपकाथि सगै तै खम बक्लायनायनि बागै बिनिबो फैलायजाक अबनि बागै स्पेशली सिनि त्रिपुरा सभासनि बागै हायकाबा त्रिपुरा हास्तेनि जत लोक रखनिनो सिनि सारेनसि देवबर्मा कैसा खासुक सांगै दंमानि हायकाबा त्रिपुरा हास्तेनि जत लोक रखनो सिनि सारेनसि देवबर्मानो बेलाय जाजागो बिनि सामं बिनि कथा बार्ता बा बिनि कंट्रीब्यूशन बा पत्रिकोर बरकनो एनी काइंड ऑफ पर्सन ब जेकोनो बिनि थानिबो हेल्प सानै के हांकांकाय आ बरक कोनो दिनै या फाबुकसा इफिलिया ऑफिशियली अंगथों बा कोर्ट कासारिनि क्षेत्रबो अंगथों बा जेकोनो इश्यू तै बिनि थानिबो सजेशन नानानि थांकांकाय हेल्प नानानि थांकांकाय ब जत बरकनो ब जत मानसक जरातियै ब हेल्प खायो अबनि बागै जों तिनिनि हाई साल अब सिनि त्रिपुरा हास्तेनि बागै कैसा लाइबुमा जों ताबो बसिनि सारेनसि देवबर्मा थै थांपनो बिनि जत कक बिनि जत कंट्रीब्यूशन बिनि जत एक्टिविटीज हायकाबा त्रिपुरा हास्तेनि अंगै जे बिनि सामं तांमानि अबनो जों ताबो कथां हायकेनो नुगै दंगो ते स्पेशली सिनि पार्टीनि अंगै आईपीएल पार्टीना संसानाय बिनि याकबाय बा बिनि वानसक माबाय बा बिनि लीडरशिप तिनि ऑल इंडिया बेस हायकाबा सारा भारतवर्षनि बररंनि थानिबा कैसा ब तमहिन सिनि त्रिपुरा दफानि बागै कैसा नांकुकमानि इस्यूनो बतिसाका अबनि बागै जों बना बेलायखना हामबाय मारो बेलायखना जों बना बरम मारिवो ब खरकसा सिनि दफानि अंगै जाति अंगै सामं तांगै ताबुक दफानि जरा कथां तंनाय रखनो ब लामा फुनुगै कलांखा ब याप्रि सवै कलांखा हायकाबा सिरि बवै कलाङै थांखा अबनो बिनि सामं तांजाया बसनानो जों तांलाय दङ ताबुक जरा पार्टीआव तंनाय राव अबनि बागै जों सिनि त्रिपुरा हास्तेनि अंगै जत लोक रखनि थानिबा जों अबनो मेसेज तंनाय सिनि सारेनसि देवबर्मानि कंट्रीब्यूशन न ब थै थांपना बिनि कंट्रीब्यूशन जों तमहिन कथां हायकेनो नुगै दंखो अबनि बागै सिनि पार्टीनि अंगैबो जों तिनि सारिकनि जरावो जरा आईपीएल आइडियोलॉजी तंनाय बा आईपीएल आदर्श तंनाय बा सिनि सारेनसि देवबर्मानि
कन्ट्रिबिउसन जरा काबाय खुबाय जरा याचाक संनाय बा चाजांनाय बरकनो जों कबांनाय सारिकनि जराव जानि जानु खुंगो कायसा मोमबाति मचुंगै सारेनसि देबरमानो मुइतो खायनानै बिनि आत्ता शान्ति मानथों अबनो जों इसोरनि थानिबो सिरिनानि बागै कायसा मोमबाति मचुंगैखौनो जों सिनि सारेनसि देबरमानि नंगै खायै सारिगो मोमबाति कंसा सकलायनानो अमसुना आंनि थानिबो मेडियानि बिसिंथियै ini जत बरनि फेमिलिनि बरक दंगो एसिनि पार्टीनि बरक दंगो एलाकानि बरक दंगो बसकांनि बिसियो कायकाबा अबिसि कायसाबो सिनि साकाबो सिनि सारेनसि देबरमानि फला दंनाय जोंना नायख्लायनाय जोंना चुबानाय अबो जों पयतो चावो बिलिभ खायो अमसुना हामबाय